खुलुमबाय। दिनै 21 जुन 2024 बुधबार। उत्तर प्रदेशआव सानै बिदा आरो फंबाया गावसोरनि बिनानावा गुबुन जातिनि सेंग्राजों गोसो थोलायनायनि जाहोनाव बिनानावखौ अरजों सावनानै बुथारदों आरो बुथारखांनायनि उनाव सानैबो बिदा आरो फंबाया पुलिसजों हमजादों। बुथारजानाय बिनानावनि मुङा जाबाय संगीता साइनी आरो बुथारग्रा बिदा आरो फंबायनि मुङा जाबाय दुर्गेश साइनी आरो राबि साइनी। दुर्गेश साइनी आरो राबि साइनीआ गावसोरनि बिनानावा गुबुन हारिनि सेंग्राजों गोसोथोलायनायखौ सहायनो हायाखैमोन, बेनिखायनो बे जाथायखौ खालामदों। मुम्बाइनि बासायाव सासे सेंग्राया लामा गेजेराव मानसिफोरनि सिगाङावनो गावनि गोसोथोनाय सिख्लाखौ लहाजों गोबां खेब बुनानै 15 खेबनिबो बांसिन बुनानै आंखौ मानो गारनाय, आंखौ मानो बिदि खालामनानै गुबुनजों मानो लाइन मारिनाय होननानै बुथारदों आरो बे जाथाया गासैबो CCTV केमेरायाव रेकर्ड जाजोबदों। बुथारजानाय सिख्लानि मुङा जाबाय आरती यादव, 20 बोसोर बैसोनि, आरो बुथारग्रा दायनिगिरिनि मुङा जाबाय रहित यादव। रहित यादव आरो आरती यादवनि गेजेराव मोजां मोनलायदोंमोन, नाथाय बिसोरनि गेजेराव बारहुंखा फैनानै गारलायनाय जादोंमोन आरो ब्रेकआप जानाया सानथामल' जादोंमोन। बेनि उनाव आरती यादवआ गुबुन सेंग्राजों रायज्लायदोंमोन आरो बेखौ मिथिनानै रहितआ रागा जोंनानै बे जाथायखौ लामा गेजेरावनो खालामदों। हेलमेट गाननानै सिखाव खावग्रा, मुवा बेसाद खावग्रा सिखाव ओंखारदों। गुवाहाटीनि कामारपाट्टीनिफ्राय पुलिसआ अपारेसन खालामनानै हेलमेट गाननानै सिखाव खालामग्रा दायनिगिरिखौ बा सिखावखौ एरेस्ट खालामदों आरो बेनिफ्राय नोगोद 5,17,030 रां, हेलमेट आरो मबाइल फनबो हमनो हादों। हमजानाय सिखावनि मुङा जाबाय कृष्णा दास। कृष्णा दासआ गोबां सान सिगांनिफ्रायनो हेलमेट गाननानै मुवा बेसाद खावबोगासिनो दंमोन आरो रांबो खावबोगासिनो दंमोन, नाथाय जोबथायाव गुवाहाटी पुलिसजों हमजाबाय। गवालपारानि दुधनैयाव वेस्ट माटिया केम्प ओनसोलाव सासे सिख्लाखौ बुथारनानै न'आवनो गारना गालांदों। सिनाय मोनै दुथां सुबुङा सिख्लानि न'खराव थांनानै गोबुवारचारजों बे जाथायखौ खालामना गालांदों। बुथारजानाय सिख्लानि मुङा जाबाय मृजुला हाजं, नाथाय बेखौ सोर बुथारनानै बिदि खालामखो बेखौ दासिमाव मिथिनाय जायाखै। दा बे जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरिखौ पुलिसआ एरेस्ट खालामनो थाखाय नागिरगासिनो दङ। मृजुला हाजंजों सोरबा गोसोथोनाय दंमोन नामा, ना गोसोथोनायासो बेखौ खालामदों, बेखौबो सन्देह खालामनाय जादों, नाथाय दासिमाव थि मिथिथ'नाय जायाखै। कर्नाटकनि बेंगालुरुआव आसामनि सासे सुबुंखौ भारा न'नि रुम सिङाव दौलें लानानै थैना थानायाव मोन्दों। थैनाय सेंग्रानि मुङा जाबाय तुफान दास। तुफान दासआ सिकिउरिटिनि खामानि मावोमोन। न'खरनि रां रुफानि जेंनानि थाखाय तुफान दासआ गुबुन रायजोआव, आसामाव खामानि गैयैलाय गुबुन रायजोआव थांनानै खामानि मावहैदोंमोन आरो जाथायखौ जायबा खालामदों बे जाथायखौ बुथारनाय जाथाय होननानै सन्देह खालामदों। लोगोसे तुफान दासनि न'खरनि मानसिफोराबो बियो बिदि थैनो हाया, गावसिनि फिसाज्लाया बिदि थैनो हाया, बेखौ सोरबा बुथारनानै आलायना गालांदों होननानै सन्देह खालामनानै बे जाथायनि सायाव पुलिसखौ गोथौयै नायबिजिरनो थाखाय खावलायदों। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।